खुलुमबाय बयखौबो फिन खेबसे आंनि बे इउट्युब चेनेलाव गासिबो मोजाङै दंना लोगोफोर आंबो दं मोजाङैनो दायो नै मोनसे गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि सेराव आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथाबो बे इन्टारेस्टिं खोथायानो मा मिथिगौना लोगोफोर जों दायो आं आरो दखानाव थांगोन दखानाव थांनानै अमा लाना फैनोसै आङो अमाखौ बानायनानै जानोसै बिनिफ्राय आरो एसे एला बायदिसिना आलु सालु माबा बायदि लाफानो होदों आं बेखौ लानानै फैफानोसै अमा लायनो थांगाथाव बिनिफ्राय दायो संलांनायखौ नोंथांमोननो दा देखायलांबाय थासिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि टेस्टि बानायो माबायदि मा बानायो टेस्टि जायो जाया दिनैबो नायनोसै आङो अमा बेदरखौ बोरै संनानै बोरै माबा खालामनानै जाहोयो बेखौ नायनोसै आं दिनै सासेया माबायदि संनानै जाहोयो ना मा बुङो लोगोफोर जानो लुबैनायखाय बिनि गोसोनि साननायखौ फुरा खालामना होनोसै जानांगौ जानायालाय बिदि खिन्थु जाबाबो खने टाइम जानोबो हाया दायो गरमनि थाखाय थेवबो आरो मेन खोथाया बेनो अमानि बेमारबो फैदों दै लोगोफोर अमानि बेमारनिफ्राय हिसाबै नोंथांमोना एसे साबधान था आरो अमाखौबो जानला मानला बायनानै जालाबायनाङा कनसिडार एसे था अमानिफ्राय एसे जेसे हायो अमा बेदरनिफ्राय एसे गोजानाव था जानो लुबैबाबो एसे नायनानै था गावनो एसे सेफटि थानाया मोजां आरोना लोगोफोर दे बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लाबोबाय आलु मटर गय जादोंमोन लोगोफोर गय बिराद जाफ्लाङो बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ लानाथ' फैबायनो लोगोफोर संसै थिंखियाखौ उनाव एवबाय था बिसोर दानो ओंखाम जाखाया रावबो जोंनिखौ बनायग्रोना लाग्रोनोसै जोङो बोखार माबोरै मोनदों अमा लाबोनायखौ बोरै मोनदों आं सुगोन आरो ना माइखौ मावथा सुना लाना सुना लाबोथोंसै दायो रुग्रोना लाग्रोनो नागिरदों रुना हायोब्ला मोजां जायोथ' दै होबाय रुनो नागिरबाय दैयाव मा दङ कुकाराव होमबालाय बोख्लायना दोनहरदो लोगोफोर माबायदि बानायो नायलांदो दायो दा नै रुग्रोना लाग्रोनो नागिरबाय एसे मानो होनबा अमा जायोआनो फ्राय अमा जानानै मोजां मोनो सासेयाबो अमा जानो लुबैयो खिन्थु बारा जानो हाया बेबो खैथा पिस जानो हायो नोङो अमाफोरखौ बारा जाखानो हाया मानसियानो आरो बारा जाना लाबा एथ' हरसे गाबखाबाय थानायनि जानो हाया मानसिया बिदिनो गिस्टिक जाखाङो बायदिसिना मा होनना बुङो आरो बेदरफोरखौ बारा जानो हाखाया मानसियानो एसे दुरबलखा अमा बेदरखौबो बारा जानायाबो थिग नङा खिन्थु आं अमाखौ होनबा मानो बिराद जाफ्लाङो दे अमा बयलार जाफ्लाङो आङो नाफोराव इमान इन्टारेस्ट गैया अमा बयलार आरो लकेल दाउखौबो आं बारा इन्टारेस्ट गैबाङा आरोना दायो आलु लेमनो नागिरदों आलुखौ लेमसै दिंखियाखौ मारै बनायनो नागिरदों दे जियानो जा मालाय जाग्राफ्रा जागोन जिदिबाबो संनाल'सो होनांगौ दा दालाय अमा थांनानै मानो जागोन दिंखियाखौलाय अमा थाबा आं एख' नाङा मादों आलुखौ खैथा होगोन दे जायफ्रा जाबाय जोंहा आइ बाबा मादार फादार बेनिफ्राय सिस्टाराबो मालाबा गोसो जाबा दसेल' खिन्थु बेबो जाया बेनिफ्राय जों जाग्राया सासे सानै साथाम साब्रैया कम्पालसरि जाथारो अमाखौ बेनिफ्राय साथामा जाया आरोना बिसोरो अमाखौ जानो हाया जाबाथाय एलार्जि जाखाङो मानसिफ्रा जानो होननानै जाया होननानै जाया नङा खिन्थु हानायमोनबालाय बिसोरबो जागौमोन खिन्थु मानसिफ्रा हाया आरो सिगां आइया जादोंमोनदां दै जोंहानि आइ माद्रा जादोंमोनदां जादोंबाबो मानसिया जानाय लोगो लोगो बिराद दुरबल मानसियानो एकदम अमा जाखांबाथाय देहाखौ मोदोमखौ मोजां मोनानो बेनिखायनो तारमाने जानायखौनो बाद होबाय दा फुरा कम्पालसरि बयलारबा जागोन खिन्थु अमाबा जाया नाबा जागोन बेबायदि आरो निरामिस आरो बयलार बेदर हिसाबै बेनो आरो जेबो गैया नै रुखांनानै सुबाय इयाव दायो सारायखौ आरो बहायफिननोसै थाव सेरनोसै थाव दा थावखौ होग्रोना होग्रोला
मा खालामदो मा सिनदो बिनिफ्राय मा होनना बुङो बाथोनखौ देग्रोनोसै फालुआ सामब्राम बानलु होनानैसो बेखौ आलु सुना दोनबाय नै दायो देखांबाय बानलु जेबो होआखै माने बानलु आरो सामब्राम गुफुर बेनो जेबो होनाय जायाखै बेनिफ्राय नै थावखौ होबाय माबायदि बानायो नायलांबाय थादो थाव बारा होआलै एकदम मिजिं माबा जासै जेव जेव थावखौ बारा साराया दुङाखैनो पियासखौ हाना हो पियासखौ हाना हो गारि गोदोरदो थांगोन दे होदो पियास होबाय होबाय अमाखौ हालदै होबाय सामसनि होबानो जाबाय दे जागोन दे होफादो आलुखौबो बानलु देनायखौ होबाय होखांनानै संख्रि एसे होसिगोन होबाय गासिखौबो होजोब्बाय आरो ना लोगोफोर बेयाव मा होखो संख्रि होबाय बानलु देनाय होबाय रं होबाय आलुखौ होबाय आरो ना आंनो एसे एरना होबाय अमा बेदरबा एसे एरनो लुबैयो आंबो माबायदि जागोन मिथिला माबायदि संबा जाहोगोन सासे आंखौ मिथिला आसा खालामदों आङो एसे थावनायनि जाहोगोन होननानै मा खालामनोसै दा सप्तासे मिथिगौ मा सिस्टेमनि संना जाहोयो आंनो दिनै आंबो नायनोसै एसे गोथावनि संनानै जाहोनो हागोन दिनै सासेया दै होबायना सासेया दै होबाय दै होनानै दैखौ एसे होबावनो एसे खम जादों माने दै खमबा आलुआ मोजां रुइनो नागिरा नालाय बेनिखायनो नै दैखौ एसे होबावबाय होजोबखादो दैखौ होजोबखादो गोथाव होदोंमोन संख्रिखौथ' होबावखानांसिगोन एसे मानो होनबा एसे ग्रेभि खालामगोन आरोना माने एसे बिदि थानांगौ माने बिदि थाबासो एसे जानोबो मोजां मोनो आङो माने बिदि थाबाथाय बेनो ओंख्रि बेनो भाजि बे सिस्टेमनि जानो मोजां मोनो आङो जोबोदनो ओमफ्राय दायो खोबना होफैगोन ना नै दा एसे खोबना होनोसै
खोब्बाय बेखौ दायो मथा मथि 20 मिनिटसोनि उनावसो नायसिगोन आरोना 20 मिनिटनि उनाव नायफैसिगोन दा लोगोफोर मोनबायानो माने जाफ्रामबाय आं एसे दैखौ माने बारा लाखियाखै एसे खम खालामनो थाखाय एसे होना दोनदों माने बाराद्रायाबाबो मोजां मोना बेनिखायनो एसे बिदैखौ खम लाखिना दोननो नागिरदों जाबायनो आलुफ्रा रुइजोबबाय थिखोनोसै जों दा बेखौ बिथिं नै सासेया मोनसेथिं अमा मोनसेथिं नै दिंखिया आलु बानायबाय उफाय गैया बिसोरि खामानि मावाबाबो जाया नै दिंखिया आलु बिथिं आरो इथिंबो दा थिखोनोसै दे एसे जाबायबा एसे थाब थिखोनांगौ नै दिंखिया आलु जेनेबा दिंखिया आलुजों मोजां मोनो ना जानो लेबार टेक्सखौ माथो खालामसै आरो नेक्स्ट खेबसेयाव बायबाथाय जानोसै दावदैजों दा गोसाव उपाय गैया बिदिनो थौ ओयाव गेस बन्द खालामबाय मोनबाय दा माने रेडि जाबाय आरोना बेनिफ्राय आङो दा दसे थानानै जानोसै एसे दसे थानानै माने दासो मोनांदों नालाय बेनिखायनो दसे थानानै जानोसै आङो माबायदि जादों नायनोसै माबायदि टेस्ट बानायदों नायनोसै आरो ना मा बुङो नोंथांमोनाबो गावबा गाव थारमाने बेदर लाबाथाय मोनसे टेस्ट खालामनानै जाना नायबाय थानांगौ माने जुदि जाय संनाया जुदि बेलेग जायोबा जेनेबा सिस्टेमा बाय आलदा आलदाबा जानाय बेखौ मा होनांगौ स्वादा माने बिनि थावनाया एसे आलदा जायो आरोना बिनिखायनो नोंथांमोनाबो बिदिनो एसे सिस्टेमफोरखौ बेलेग खालामनानै जाबाय थानांगौ समाव बिदिब्ला आङो उनाव खोन्थानोसै माबायदि जादों जायाखै जानानै रेडि ओंखाम जानोसै नायनोसै आरो स्वादखौ जोंनि आरो मा बुङो ओंखाम जानोसै सासेया लायनो थांदों ओंखाम मा बुंबावगोन आरोना लोगोफोर ओंखामखौ लाबोबाय जानोसै आरो आं टेस्टखौ नायनोसै लोगोफोर बिदिब्ला आं दायो जाखांनानै नोंथांमोननो टेस्टआ बोरै जादों खोन्थानोसै खतम गुड बाय बाय टाटा ओंखामखौ जाखांबाय बेदरखौबो जाबाय जाना नायबाय दाना मा मिथिबायना खोथाया नांगौ बायदि आं टेस्टि मोनासै संख्रि एसे खम जाबाय माने आं जिमानखिनि संख्रि नांगौ बेखौ मोनासै मानो होनबा आं संख्रि एसेबा बारा नांगौ संख्रिखौ आं मोनासै नांगौ बायदि आरो बेदरखौ एसेबां थावनाय मोनासै माने बरिया थावदो जानांगौ आरोना नैबे दै ना दै ओरैनो थावदो दैदोल' ज' जाफानाय बायदि जाबाय माने नांगौ बायदिखौ मोनासै आं जियानो जा थेवब्लाबो मोनसे मोजां माबा लाबाय माने नायबाय आरो बेदरनि टेस्टिखौ आं बारा थावनाय मोनासै जियानो जा जाय बिथांमोना आंनि बे भिडिअखौ नायदों बिथांमोना बे भिडिअखौ नुदों आंनि चेनेलखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो अननानै प्लिज बयबो please subscribe my channel for more videos नोंथांमोननि सापर्ट अरायबो नांगौ आंनो अरायबो नोंथांमोना सापर्ट खालामबाय था नोंथांमोननि सापर्ट मोनाब्ला आंबो भिडिअ लाबोनो गोहो बोलो मोना बेनिखायनो नोंथांमोना आंखौ अरायबो भिडिअस लाबोबाय थानायाव अरायबो हेफाजाब होबाय थागोनखौ आं आसा थिनानै दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बिदिब्ला थाबैनो गोदान मोनसे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनै बाय बाय थेंक इउ